हेलौ लोगोफोर आंसो सोर दं नायदो आं नोंना फेसबुकाव पस्ट खालामदोंमोन सोरजोंबा भिडिअ लाबोहां होननानै फाइनालि दिनै लाबोमारसिगोन नायदो होमबाना नै सोर दङ खाथियाव मोजाङै नाय आंसो दै आंसो सिनायखागोन दा आं खोन्थाला नामखौ मेनसन खालामदों नोंथांमोनानो कमेन्टआव सोर आङो ना मा होनो जानोसै आदा न' ओंखाम गोथाव गोथावनो थ' ओंखाम जाग्रोसिगोन थ' जानायनि उनाव दा नायदो बिसोर मारै कमेन्ट हरो सिनायदोंना सिनायाखै थ' नायदो लोगोफोर जोंना गुदका मास्टार बाया ओंखाम मोनजायाखैनो सानै सानथामसो आयै अन्थाव बाथावनो दिनैनो दालि ओंख्रि दावदै एवनाय फान्थाव बिलाथिजों जाहोसाबबाय बाथोननो दा हरावसो जासिगोन काहानिया जोंना बाया बोरै सौसिनानै फैलाबायखो दे होमबालाय नुबाय थागोन भिडिअखौ जानानै लाग्रोथोंसै जासाबबाय होमबा ना बाय जेने थेने बिमा बुरै संनाय बायदि अबे गोथाव मोनजानो नोङो जाम्बा गांजेमा बाथोननो माबा एम्बुजों नोरसिं बिलाइजोंनो अनलाजों दाउजोंनो सबायजों दाउजों गामिनि बायदिलाय अबे जानो गामियाव ना बाथोनबाबो आरामनो गामलासे गामलानै जानो हागौमोन नोङो नै रायजोफोर गुदका मास्टारा मा जानो नागिरदों औ हायद्राबादाव गय मोनजालायोना हायद्राबादाव गय मोनजालायो ओमफ्राय खिन्थु माबायाव मोनजाया बङाइयाव मोनजाया आरोना गवायाव बेयाव मोनजोबगोन नोङो साम' जानोबाबो मोनगोन अमा जानोबो मोनो ना अमाबाबो मोनगोन हायद्राबादनि अमा नङा बियो नर्थ इस्टनि अमासो हायद्राबादनिखौ जों जायाबो दे जादो दे स्रायनो एकदम थ' लोगोफोर नोंसोरो भिडिअखौ नुखाबाय जानो हागौ नुदोंबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम शेयार खालाम नोंसिनि सापर्ट मोनबासो आंबो मोजां भिडिअ लाबोबाय थानो हागोन थ' आसा खालामो आं बयबो साबस्क्राइब खालामगोन होननानै थ' गोजोन्थों